इतिमধ্যে जों Ndfb वेलफेयर एसोसिएशन दाखालि बावै बेंटलाव दादोंमोन सेन्ट्रेल कमिटि हिसाबै जिहेतु जों नुदों जे Ndfb नि मावथिफ्रा एसे सेरखाय सोरबा सोरबा बेखौ बुथिंनानै आन्दायहोनायनि लामायाव लांनो नाजादों बेखौ नुनानै जों Ndfb वर्करफोरखौ ज' खौसेयै लाखिनायनि मोनसे पलिसिजों दाखालि बावै बेंटलाव सेन्ट्रेल कमिटि दानाय जादोंमोन आरो दिनै बिनि सायाव बिथा खालामनानै क'क्राझार जिल्लानि जिल्ला कमिटि दानाय जाबाय आरो बेनि गेजेरजोंनो जों क'क्राझार जिल्लायाव जेसेबां Ndfb वर्करफोर दं बिथांमोनखौ खौसे लाखिनो नाजादों आरो खौसेयैनो दा जाय पार्टिया सरकार पक्ष दं बिथांमोनजों लोगोसे जानाय खामानि मावनायखौ गुरुत्व होदों जिहेतु जा Ndfb हिसाबै जिखिनि जोंनि एग्रिमेन्टआव दंमोन बिनि गोबां सर्त दाबो फुलफिल जाजोबनो बाखि दं बेनिफ्राय जों बेखौ फुलफिल जाहोनोबा सरकारजों सिथाबनानै सरकारखौ नारसिननांगोन सरकारनि बिरुद्धि थाङोब्ला बे कोनो साक्सेस जानाय नङा बेनिखायनो दा खिन्थु सोरबा साफा सानै पलिटिसियानफ्रा जोंनि Ndfb केडारफोरखौ दबथिंनानै गावनि स्वार्थनि थाखाय बाहायनो नागिरदों आरो जोंनि माखासे केडारफ्रा बेखौ बुजियाखै बुजियाव दबथिंजादों बिथांखौ खावलायदों जे बिथांमोना जानला मोनला सोरनिबा फाखनाव गोलैनो गावखौनो जाहाथे खैफोद खोख्लैया आरो जि सासे सानै थांबाय बिथांमोनखौ जा बुंनांगौ जेबो जिखिनि दं बिथांमोना जाहाथे आरो बोबथिंजाबाव जों ज' जानानै जोंनि बे केस उइड्र खालामनाय रिहेबिलिटेसन मोननो जिखिनि बाखि दं बेखौ दिहुननाय बेनिफ्राय जोंहा मार्टिसफोरनो एक्सप्रेसिभ माबा होनाय आरो रिक्रुटमेन्ट बेलायाव Ndfbनि माखासे रिक्रुटमेन्ट होनाय बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ नारसिननायजों लोगोसे एग्रिमेन्टनि गेजेरजों जिखिनि इन्स्टिटिउसनफोर जों बिटिआर ओनसोलाव जानो गोनां दं बेखिनि साक्सेस लाबोनाय खेत्रआव जों सरकारजों सहयोग खालामनानै खामानि मावनांगोन आरो सरकारखौ बुंनांगोन सरकार सिस्टेमना थायोबासो बे गासैबो साक्सेस जाफैगोन आरो बिनि सार्थआवनो दिनै बे Ndfb वेलफेयर एसोसिएसन दानाय जादों आरो बेनि दिनै क'क्राझार जिल्ला कमिटि दानाय जादों। गोबां Ndfbफ्रा दाबो गोबां जेलाव केस दङ आरो गोबां जेलावनो थानो गोनां दं दाबो गबाखै बेनि सायाव मा बुंगोन सार नोंथांमोननि सरकारा माबायदि हाबा मावदों बिनि बिथिङाव जों इतिमধ্যे खामानि मावबाय थादों जायफोरनि केस ट्रायल जाबाय थादों बिथांमोननि जिखिनि उकिलनि थाखाय नांगौ फरायसालियाव जेनफाय होदों आरो जायफ्रा कनभिक्टेड जाबाय एक्सुवेलि कनभिक्टेडखौ जों सरकारा दिहुननो होनबाबो दिहुननो हाया बेखौ कर्टनि गेजेरजोंसो दिहुननांगोन आरो बिनि थाखायनो जों उकिल इतिमধ্যे एपइन्टमेन्ट होना दोनखाबाय आरो बे उकिलफ्रा नांगासिनो दं आरो जिखिनि खरस नांगौ जों बेखौ बिटिआर सरकारनिफ्राय होगासिनो दं जों आसा खालामदों जे जायफोर कनभिक्टेड बिथांमोनाथ' बेलावसो फैगोन खिन्थु जायफ्रा दा ट्रायेलाव सोरबाय थादों बिथांमोननिखौ जाहाथे जों ट्रायेलाव साक्सेस जानो हायो कनभिक्सन जाहाथे जाया बेनि थाखाय उकिल एपइन्टमेन्ट होनाय जादों नायनायनि मा जायो बेखायनो जों बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिहुननायनि पलिसिखौ लाबाय दं। बिटिआर रेकर्डनि बायदि बिटिआरनि जे समस्थिफ्रा बारायनांगौ बेसेबांसो खामानि आवगायनाय इतिमধ্যे बे गामि सोसननाय जाखाबाय जोंहा माहालागै गहपुरहालागै खोला आरो सानजानि सिमाया थख' जाखाबाय दा बेनि सिङाव थानाय माखासे गामिफोरनि जिहेतु फरेस्ट एलेखा बे बिथांमोनाव जेतियालागै जों हानि कागज होनो हाया अब्लाहालागै बेखिनि एरियाखौ गामि होननानै रिकगनिसन होनाय जाया दा बेनिखायनो बेखिनि ओनसोलखौ जों बिटिआर सोनायनि खामानि एसे बाखि दं बेखिनिखौ मावफुंबानो फुरा जिखिनि एलेखाखौ जों बेंखनखाबाय बे एलेकायाव थानाय गासैबो गामिफोरखौ बिटिआर काउन्सिलाव हाबबाय होननानै खालामनाय लोगो लोगो जोंनि डिलिमिटेसनाबो जागोन अर्थात जोंना कनस्टिटिउसन बांनाय बेनिफ्राय बेखिनि जागोन आरो बेखिनि जायोबानो जोंहा माबाया समस्ति गासै 54 जागोन आरो MCLA जोंहा 60 जागोन 6 जना नमिनेट आगोलनि बायदि 6 जन नमिनेट थागोन। सार सिडलिनि उफ्रा बिसायख'थिनि सोमोन्दै मा बुंगोन नोंथांमोननि Ndfbनि बिजाथिया माबायदि भट मावो ओरैनो दाहालागै जों बिजाथिखौ डिक्लेयार खालामथ'वाखै खिन्थु खुब सम्भब सायख'ना दोनखाबाय माथ्र घोषणा थाङाखै बे बिसायख'थिनि थाखाय जों गासैबो बिथिंनिफ्राय खामानि मावगासिनो दं आरो जों आसा खालामदों UPPनि बिजाथिनि देरहागोन खारन जों रुलिंआव दं आरो जोंनि सरकारा बेखिनि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां खामानि मावदों रायजो राजाफ्रा बेखौ नुनानै भट होगोन आरो बेनि अनगायैबो जों दा गामि गामि हाबनानै खामानि मावगासिनो दं। थेंक इउ सार।